बिथाङा बिटिसि लाबोनाय समाव जोनोम जादोंना जायाखै आं बेखौ मिथिया। अनारेबल हाइकर्टआ बिथांनि मथे सोलिबाय थागोन बेथ' नङा। एखे प्रमद बर'आनो देरहाफिनगोन। बिसि जाबाय, बिटिसि जाबाय, बिटिआर जाबाय, सोरनि थाखाय जादोंमोनलाय? एबसुनि थाखायनो जादों। बिथाङा बिटिसि लाबोनाय समाव जोनोम जादोंना जायाखै आं बेखौ मिथिया। सन्देह दं बे जोनोमानो जायाखैमोन नामा। गतिके बिथांनि बे खोथासै, बेखौ आंहा बारा बुंनांगौनि खोथा गैया। बिथाङा हयथ' जोनोमानो जायाखैमोन, जों बिसि लाबोबा बिटिसि लाबोबा, गतिके बेहाय आं बिनि सायाव बारा आं कमेन्ट होआ। बिथाङा जुमुदै गारनायखौथ' आं नुवाखै, दा नोंथांनि गेजेरजों खोनाबाय। सासे गोरों आरो शिक्षित एडुकेटेड सासे बर' माहारि बिमा माहारिनि सासे गोरोंथि जानानै बिदि बुंदोंब्ला बियो आनफरचुनेट जादों, जोंनि थाखाय दुर्भाग्य। आरो बे गावनि जिथु आखुथाय बेखौसो रायजो राजानि गेजेराव दिन्थिनानै होनाय जादों। मानाव गेदेर हाइकर्टआ, अनारेबल हाइकर्टआ बिथांनि मथे सोलिबाय थागोन बेथ' नङा। बिथाङा आरो कर्ट केस खालामनानै केसाव दिखांबावनो हायोब्लाबो बे एखे प्रमद बर'आनो देरहाफिनगोन। बेहाय बिथाङा सोरखौबा मेनेज खालामनानै सिम्फायनो सानदोंबा बे सानाव उन्दुनाय समाव नुनाय सिमांसो जागोन, बेनि बादि जेबो जाया। गतिके बे बिथांनि खोथासै केस होनो नागिरबावनाया, खिन्थु केस होबाबो बिथाङा देरहासार जाफिना। बिथाङा लिगेल नागिरनानैनो, आयेन नागिरनानै हाइकर्टआव केस होबाय। हाइकर्टआ राय होबाय फ्ल'र टेस्ट खालामनानै। बै समावनो बुंनांगौमोन, रायखौ लाबोफानांगौमोन बिथाङा, जे बेलटनि गेजेरजों, सेक्रेट भटनि गेजेरजों जानांगौ। भइस माबाजों मा होनो बेखौ, भइस भटजों जाया होननानै बै समावनो रायखौ लाबोखानांगौमोन। दा बे भइस रेसजों खालामनाय जिथु माबा डिसिसन, बेबो कनस्टिटिउसनेल, बे मोनसे ट्रेडिसनेल। गतिके मेजरिटि बाहाय आखाइ दिखांनानै प्रमद बर'खौ सापर्ट खालामदों, बेबो मोनसे ट्रेडिसन, बेबो मोनसे मानिनो गोनां। दा बेखौ बे हाउसनि खोथासै। स्पिकारा जेरै सलायदों, स्पिकारा बाहाय बे समाव हाउसआव स्पिकारा जि सलायगोन बे कमप्लिट इन्डिपेन्डेन्सि थायो, बेहा उदांस्रि थायो, बिनि गावनि डिसक्रिशनेल पावारखौ बाहायनो हायो। दा बेबायदि बिथां स्पिकारा जुदि बेबायदि खालामबायब्ला बेयो फुल्लि राइट्स, कनस्टिटिउसनेलि 100% पारफेक्टलि बिथाङा बे डिसिसनखौ होनानै प्रमद बर'नि मेजरिटिखौ फोरमान खालामनानै प्रमद बर'खौ गोदान सरकाराव चेयार लानो थाखाय, मासि लानो थाखाय मोनसे खाबु होदों। बिनि थाखाय आं स्पिकारखौ आङो हामग्लायहरो आरो बाख्नायहरो। बेथ' अखा हाखानानै साथा हमनाय जादों, बेखौ आगोलावनो बुंनांगौमोन। दा जोंहा मोनसे जेन्टेल मोनसे आन्डारस्टेन्डिं दङ बिजेपिजों। दा बिजेपिखौ बेबायदि डेम'क्रेसियाव फोथाय खेबस' खालामफिननानै सोरजोंबा थांनाय बे नर्म्सआ, डेम'क्रेसिनि नर्म्सआ बेखौ थिना। गतिके बिथाङा बेखौ सानदोंब्ला बे गोरोन्थि, आरो बेखौ आगोलावनो बुंनांगौमोन। दाख्लै जेला रायजोनि मेन्डेट मोनबाय, जनमत मोननानै काउन्टिं खालि 12 थारिखै देरहासार जाबाय। बेनिफ्राय दाथ' अपोजिसन आरो रुलिं बायदिसिना लोगो नांनानै जितु क'आलिसन कालचार, इन्डियाआव क'आलिसन कालचारा दिनै 20-30 बोसोर जाबाय। क'आलिसन कालचारा बे मोनसे दा ट्रेडिसन जाबाय। कनस्टिटिउसनेलि बेखौ बयबो मानिनो गोनां जादों। दा बे हिसाबै, जेरै एगजाम्पल हिसाबै बिहाराव लालु प्रसादनि पार्टिया बांसिन मोनदोंमोन बिजेपिनिख्रुइबो, आरो बिजेपिनिख्रुइ आरो लालु प्रसादनि पार्टिनिख्रुइबो तेज प्रसाद जादबनि पार्टिनिख्रुइबो खमसिन मोनदोंमोन नितिश कुमारा। खिन्थु नितिश कुमारखौ सापर्ट होनानै गभर्नमेन्ट दादों। नितिश कुमारा 45ल' सिट मोनदोंमोन, खिन्थु नितिश कुमारजों गोरोबनानै नितिश कुमार चिफ मिनिस्टार बानायनानै बिहाराव मोनसे क'आलिसन गभर्नमेन्ट जाबाय, बिजेपि आरो नितिश कुमारनि पार्टिजों।
थिग जोंनावबो बेनो जादों दा बे मोनसे दानि गोदान गणतान्त्रिक मोनसे क'लिसन मोनसे माबा जाहैयो बेखौ होनदों दानि क'लिसननि मोनसे पलिटिक्सनि बे मोनसे रिलिजन धर्म बियो दा बेहाय जेबो बेरेखा गैया बेखौ बेनि एगेन्स्टै थांबाबो रावबो देरहाला बाहाय बिथाङा हाग्रामा महिलारिया गावनि सिन्था सरसायै आयेन नागारदों दा आयेननि सहायखौबो लाखांबाय बाहायबो जेनबाय आरो दा होबावनो नागिरनाया बे बिनि खोथा आयेननि सहायखौ बयबो नागिरनो हायो खिन्थु आरो लाबावबाबो आं बुङो जे जेनबावगोन बियो हाइकर्टआ जुदि आरो मोनसे प्रटेस्ट खालामहरबावोब्लाबो जेनबावगोन बियो प्रमदफोर थाबाय जिएसपि आरो बिजेपि आरो इउपिपिएल बिसोरो 26 जन माबाया दोरोदनाय नङा होमबा बेहा गावनि दा 16 जनावनो बे कनफाइन जानानै थाफिननांगोन बेनिखाय उनावबाबो बे देरहासार जानो हाया माबाया पार्मानेन्टलि 5 बोसोर लं लास्ट जागोन आरो प्रमद बर'नि सायाव जोङो आस्था लाखिनांगौ फोथायनांगौ बिथांनि सायाव आंहा कनफिडेन्स दं बिथाङा सलायनांगोन बिटिआरखौबो बिथांमोनानो एबसुआनि जानानै एनडिएफबिजों लोगो नांनानै मोनसे हिस्ट्रिक मोनसे एकर्ड खालामबाय बिटिआर एकर्ड बे बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ क्लजफोरखौ इनट'ट' इमप्लिमेन्ट खालामनो मोनसे खाबु होनांगौ आरो बेखौ जायोब्ला बर'नि गेजेराव मोनसे बिराद जौगानाय फैगोन खौसेथि फैगोन गोजोन थासारि फैगोन आरो बिथां प्रमद बर'आबो बिथांखौ आं मोनसे खावलायहरखायो बिथाङाबो मोनफ्रोमबो आगानफ्रामबो बिथाङा दा एलार्ट जानांगोन 5 बोसोराव मानो जोंनि गभर्नमेन्टआ क'लिसन गभर्नमेन्ट बिथां बिपिएफनि गाहाया जोंनि गभर्नमेन्टखौ होरलांथां खालामनो अरायबो नाजाबाय थागोन बे 5 बोसोराव नंखायनो जोंना एलार्ट जानांगौ आरो जा जोङो दा इलेक्सनाव इस्ताहार बा मेनिफेस्ट'आव खोथा होदों बेखौ जोङो फेस बाय फेस स्टेप बाय स्टेप पर्यायक्रमे खामानिखौ मावलाङोबानो बिपिएफआ बाहाय जेबो फात्ता मोननाय नङा ओंखायनो बाहाय गिनांगौनि खोथा गैया प्रमद बर'आ फुल दमैनो फुल फ्लेजाद फुल स्केलै 5 इयार्स टार्म्सखौ सालायलांनो हागोन होननानै आङो मिजिंथिबाय बेखौ थांनाय 17 बोसोरनि आगोलावनो सिन्था खालामनांगौमोन एबसुआथ' जाथिनि थाखाय हाबा मावबोगासिनो दं एबसुखौ सोरबाया जानगार होनानै जाथिनि गाव हारसिं हाबा मावनो होनदोंबा खुनुदिन बे जेब्लाबो बे साक्सेस जाबोआखै दा बे जोबथारनायाव बिदि जुदि खौसे खालामनायनि लाइजाम हरदोंबा खौसेनि लाइजाम हरनायखौ आङो बाख्नायहरो नाथाय राजनिति भाबैसो बेखौ पलिटिकेलि मटिभेटेड हिसाबैसो हरदों होननानै आं सानो मानो होनबा बेखिनिखौनो सिन्था खालामदोंबा रियेलाइज खालामदोंमोनबा बे 17 बोसोराव बिथाङा बहा उन्दुना थागोन एबसुजों मानो गोरोबनो हादिया एबसुआथ' दिनै बर'नि थांनाय थैनाय राव सभ्यता सोदोमस्रि बिसोरनि कला कृष्टि लाखिनो थाखाय थांनानै थानायनि थाखाय राजनिति निरापत्तानि थाखाय राजनिति रैखाथिनि थाखाय दिनै संग्राम खालामबोदों एबसुनि संग्रामजोंनो दिनै बे स्टेजाव जों सफैबाय 3थि एकर्ड जों खालामबोनो हाबाय एनडिएफबिआबो मोनसे समाव जोंजों माबानानै बुजाफोराव फैनानै दिनै बेखिनि होबाय बिसि जाबाय बिटिसि जाबाय बिटिआर जाबाय सोरनि थाखाय जादोंमोनलाय एबसुनि थाखायनो जादों एबसुनि थाखायनो सोरबा ब्रह्म बसुमतारी दैमारिया सिनायथि मोन्दोंब्ला बे एबसुनि थाखायनो मोन्दों एबसुनि थाखायनो राजखान्थिनि मर्यादा मोन्दों सारा बुहुम सारा आसामाव दिनै जों मोनसे फेक्टर जानानै थाबाय एबसुनि गोहोजों दिनै बर' जाथिया राजनिति भाबै दिनै मोनसे फेक्टर बर' माहारिखौ लायाब्ला सोलिनो हाया बिनि एग्जाम्पलानो जाबाय तरुन गगৈ बिथाङा 15 बोसोर चिफ मिनिस्टार जाना रायजो सालायदोंमोन खिन्थु बिथाङा बर'फोरखौ लानानैसो सालायनो गोनां जादों जेरै बिपिएफखौ लादोंमोन बिनि उनाव बिजेपिआबो फैनो गोनां जाबाय जे बर'फोरखौ नागारबा आसामा थावरिनो हानाय नङा आसामनि अस्तित्व थानाय नङा आसामनि राजखान्थिया सोलायगोन नै बर'फोरखौ बिजेपिआबो थांनाय बाराव बिपिएफखौनो लानानै बर'नि राजखान्थि हान्जा होननानै बेखौ लानानै सरकार दादोंमोन होमबा बे सोरनि थाखाय दिनै बिपिएफ दानानै मर्यादा मोन्दोंब्ला बिनि फाउन्डेसनखौ सोर खालामा बिनि फाउन्डेसन स्टोनखौ सोर गायसनखो पलिटिक्सनि फाउन्डेसन स्टोनखौ आसामाव सोर गायसनखो बर'फोरनि गेजेराव ट्राइबेलफोरनि गेजेराव एबसुआनो गायसनदों आरो जों आन्दलन खालामनायनि समाव बे समाव आं एबसुनि प्रेसिडेन्टमोन बिसि लाबोनायनि सिगां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिबो आङो एडभाइजारमोन
जोंनि आन्दलनाव जों बयखौबो एमब्रेस खालामना लानो हादोंमोन जेरै राभा स्टुडेन्टस इउनियन 6 बोसोरसो राभा प्रेसिडेन्टमोन जोंनि समाव बिथांमोनखौ जों लाबोदों मिसिं स्टुडेन्टस मलया फिगु थानेश्वर फिगु लक्ष्मीनाथ पांगिमोन मिसिं स्टुडेन्टस इउनियनखौ जोङो लाबोदों देउरि स्टुडेन्टस इउनियनखौ जों लाबोनो हादों टिबा स्टुडेन्टस इउनियनखौ लाबोनो हादों जेरै नारायण कादु दिनै जोंजों थाफानानै बिथांमोना दिनै जोंजों मोनफा मोनफा काउन्सिल मोनलांनो हानाय गोहोखौ मोनबाय बे समावनो जों जेब्ला 1985आव दिल्ली चलो होननानै रेल लानानै जोङो मास रेलि खालामहैदोंमोन एबसुनि दैदेननायाव सेपारेट स्टेट बड'लेण्ड नांगौ होननानै बे समावनो बे नेसनेल लेभेलनि निउस पेपारफ्रा मिडियाफ्रा एडिट'रियेल कलमाव बुंदोंमोन जेरै हिन्दुस्तान टाइम्स इन्डियान एक्सप्रेस दा पेट्रियट बेफोरबायदि गिदिर नेसनेल निउस पेपारफ्रा जेरै टुडे इन्डिया टुडे मेगाजिनफ्रा लिरनो बायद' जादोंमोन जोंनि बे मोनसे डिसिप्लिन मोनसे आब्रुथि गोनां जोंनि बे महरखौ नुनानै गाननाय जोमनाय जोंनि कालसारखौ नुनानै खाम सिफुं दामनानै दिल्लीखौ गोमसारहैनाय समाव एडिट'रियेल कलमाव लिरनो बायद' जादोंमोन बुहुमनि बर' ट्राइबेलफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो सिभिलाइज्ड सोदोमस्रि बरा महर मोननाय माहारि होनोब्ला बर'फ्रानो नर्थ इस्ट रिजनाव जेसेबां ट्राइबेल दं बे ट्राइबेलफोरनि गेजेराव सबसे सोदोमस्रि मोननाय मोनसे सिभिलाइज नेसन बर' नेसन होननानै बाख्नायनो गोनां जादों आरो जोंखौ बे समावनो नर्थ इस्ट रिजननि ट्राइबेल गोग्लैसोनायफोरनि थाखाय बर' जातिखौ आइ अपेनार होनना बुंदों मेगन बेखेवगिरि होननानै बुंदों दा जों मोनबाय बिटिसि मोनबाय दा बिटिआर मोनबाय जोंनि लोगो लोगोनो टिवा काउन्सिल जाबाय राभा हासं जाबाय मिसिं अट'नमास जाबाय दिनै मरान मथक दिनै कच राजबंसिफोर बिथांमोनाबो आहमफ्राबो दिनै काउन्सिल मोनबाय दिनै थेङाल कसारि सनवाल कसारि बिथांमोनाबो काउन्सिल मोनबाय बेफोरखौ सोर लाबोदों बे रेनेसान्स बेबायदि जागरन बिदि जांख्रिथायखौ सोर लाबोआमोन ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'फ्रा बर' ट्राइबेला आरो बेखौ जोंनो लाबोदोंमोन एबसुनि आन्दलनानो बेहाय सारा बुहुमाव सारा इन्डियायाव गोहोम खोख्लैदोंमोन आरो बे समावनो जोंनि समाव पेरेलेल भाबै साइमultaneously गोबां आन्दलन खालामदोंमोन जेरै मिज'राम लाल लेंगा गुरखा हिल्स सुभाष गिसिं गुरखा काउन्सिल गुरखालेण्ड नांगौ होननानै त्रिपुरानि TSF त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेसन बिजय रांखालनि दैदेननायाव आन्दलन जादोंमोन बिथांमोनाबो काउन्सिल मोनबाय बेबायदिनो जोङो बेंगलाव जों थांनानै गोबां माबादों आरो एबसुनि नाजानायावनो बै समाव काछाराव सिलचराव सेन्ट्रेल इउनिभारसिटि नांगौ होननानै काछार स्टुडेन्टस इउनियन बेंगलि स्टुडेन्टस इउनियन काछार अल काछार स्टुडेन्टस इउनियन प्रदीप दत्त रयआ प्रेसिडेन्टमोन बिथांनि दैदेननायाव जोंजों मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं बिथांमोना बड'लेण्डखौ सापर्ट होदों बड'लेण्ड आन्दलनखौ आरो जोंबो बिथांमोननि सेन्ट्रेल इउनिभारसिटि सिलचराव गायसननांगौ होननायखौ सापर्ट होदोंमोन दा जोंनि सापर्टआव बड'लेण्ड जोंहा मोनथ'वाखिसै जोंनि आगोल बिसोर सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ गायसननो हाबाय दा सिलचरनि इउनिभारसिटिनि नामा आसाम इउनिभारसिटि खिन्थु सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेवहाय जोंनि थाखाय थाब मोनबाय बिसोरो जोंनि आन्दलनजों सापर्ट खालामनायखाय आङो थांनाय 2008आव आंनि फिसाजोखौ बाहाय फिल'सफियाव एडमिसन हैनो थांदोंमोन 1 मास लेट जाबायमोन मास मोनसे लेट जाबायमोन बाहाय सासे मुखार्जी होननाया भाइस चेन्सेलरमोन आंथ' सानबाय गुवाहाटीयावबो जों मोनाखिसै एडमिसन कटनावबो होआखिसै 1 मासनि उनाव आङो अजित सिं थांनाय कंग्रेसनि मिनिस्टारमोन स्पर्ट्स मिनिस्टार बिथांखौ बुंनानै आं मा खालामबावनो फिसाजोखौ एडमिसन होनांगौ सिलचराव जेबो सिन्था खालामना थांबानो जाबाय होननानै खिन्थु अलरेडि 1 मास लेट जाबायमोन 1 मास लेट जाना बुंदोंब्लाबो बे मुखार्जी होननाय भाइस चेन्सेलरा नोंथांनि गथ'नो एडमिसन होआब्ला जों सोरनो होबावनो बे खोथाखौ मानो बुंखो होमबा बे नोंथांमोननि उपेन्द्रनाथ ब्रह्म नाजानायाव एबसुनि सापर्टआव सिलचरनि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जाफुंदों प्रदीप दत्त रयआ बे समाव अल काछार स्टुडेन्टस इउनियननि प्रेसिडेन्टमोन आरो नोंथांमोनखौ जोङो मरेल सापर्ट होदोंमोन बड'लेण्ड नागारदों ओंखायनो नोंथांनि माबाखौहाय लेटजों खोथा गैया एडमिसन डेट थांनायजों खोथा गैया बिदि होननानै एडमिसनखौ इजिलिनो होदों बेनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि इउनिभारसिटियाव मोनसे कनफारेन्स हल दं अडिट'रियाम बे अडिट'रियामनि मेम'रिखौ लाखिदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि
सिलचर सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव अडिट'रियाम हल मोनसे दङ आं नुनानै बिराद देरगाबोदों आं गोजोननाय मोन्दों थिग बेबायदिनो बर'फ्रा जेरावबो आन्दलन खालामनानै मादों दा बे बाथ्राखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा दासो खौसे नांगौ माबा नांगौ होनना लाइजाम हरदोंब्ला खौसे जानायखौ गोसो गोथारै जुदि रियेलाइज खालामनानै लाइजामखौ हरमारदोंबा बे मोजां बाथ्रामोन खिन्थु बियो दा बेखौ पलिटिकेलि मटिभेटेड राजनिति भाबैसो बेखौ हारभेस्ट खालामफिननो थाखाय लाइजामखौ हरनाय जादों होननानै आं सानो गतिके बेहाय जेबो मिनिं गैया बेहाय सिगनिफिकेन्ट गैया हाग्रामा महिलारि बिथांनि बे लाइजामा एबसुनो हरनाय लाइजामा खौसे जानांगौ होननाया बे गैया डेम'क्रेसियाव दिनै क'लिसन कालचार जाबाय गतिके दा बिजेपिजों लोगो नांनानै गभर्नमेन्ट दादों बे जास्टिफाइड आं जास्टिफाइड होननानै डिक्लार होयो आरो प्रमद बर'खौ जोङो बयबो सारा बिटिआरनि बर' रायजो राजाफ्रा 5 बोसोर सरकारखौ सालायलांनो थाखाय खाबु होनांगौ